हेलौ गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो देवगरनि भिडिअ बियो देवगरनि जायगा बिथांमोना फट' खेबजालायदों सिरियाखानाया बेयो बायदिसिना दङ बावनो बायदिसिना साजायनानै दोनदों बै बियो भुट थाग्रासो बियो हाग्रा नालाय ए भुट थाग्रायाबो बांग्ला रावआव जमा थायो बिसोर बावनो दङ होमबा इयो দিতে লাগে তো হেডের লিগে যাইতে পারতো না হেডের লিগে কি ঘর থাকলে আরে गथ'फोर गेलेग्रा नामा अबिन्दानि बेसेबां थाङो नैबेयाव फुजा होयो नाथ मन्दिर बेयो फुं बेलासि फुजा होयो बेयाव प्रार्थना गायो गेट लामाफोरखौ जा मोजां साजायदों लाइटजों मोनायाव जा मोजां नुयो दै बाक्सु सिङाव ना फिसिदों दैयाव फिसियो
नैबाव दै गुसु मोनो गुदुंबो मोनो फ्रेसनि गोगोम मानसि जादों इउटुबाव जा मानसि लामायावबो नैबाव जों भलन्टियार थादोंमोन नैबेनो जोंना लोगोफ्रा भलन्टियार लोगोफ्रा উন্নতির মহান অভিযানে উদ্গ্রীব করে তুলি সক্রিয় চলন অভিনীত न'आव थांनो ओंखारफिनबाय जों ट्रेन गाखोनोसै